क'क्राझारनि ब्रिज आरो बेयो लोगोफोर बेनि हाजोआ बङाइगाव हाजोआ लोगोफोर बड'लेण्ड गेस्ट हाउसाव हाबबाय आरो ना आङो नायलांदो नोंथांमोना होमबा बड'लेण्ड गेस्ट हाउसाव आरो थाबाय आरो ना दिनै हरसे बड'लेण्ड गेस्ट हाउस लोगोफोर गुवाहाटियाव फैदोंमोन नालाय बेवहाय थाबाय आरो ना बेनो आरो ना मोनसेबाव दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय बाहेरायाव फैबाय आरो ना लोगोफोर एसे जायगाखौ नायबाय नै दा ओंखाम अर्डार होनोसै आङो बेयाव ओमफ्राय नै लोगोफोर नै बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दङ आरो ना आं गुवाहाटि एसे ब्रेकफास्ट खालामनायदों आं माने बाहेरायाव ओंखारबाय आरो ना एसे नै सिनायलालै बारा लोगोफोर एसे साहा लोंफैदों आरो ना साहा लोंफैदों थाबाय दिनै साहा लोंबाय आरो ना एसे खोमसि जाबायलै एसे बांद्राय मोजां नङासै कम्पानि दङ आरो एसे थांबाय दे होनबा लोगोफोर गुवाहाटियाव माने पाठशाला नापाय गुवाहाटी पाठशाला नापाय এই যে নিউলা না এই যে আমার ভাই কিছু নিউলা ভাই আমার ভাই হয়েছে এতিয়া এই যে নিউলা পাইছে আৰু তামোল দুটা নিলো এই যে তামোল নিলো ভাত খোৱাৰ পিছত খাম আৰু কি সকল এটাই আর কি बियो नै खुनुरुखुमसो बारबोबाय आं लोगोफोर आं दा रुमाव थांफिनसै आरो ना हाबबाय आरो ना दायो हाबफिनबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस ओरै बारस'लांसै आरो ना बारस'लांसै खोमसि खोमसिसो जाबाय बारस'लांसै आरो ना लोगोफोर बारस'बाय मोनबाय आरो ना गासिनो दंमोन 104 रुम नम्बर ओमफ्राय फैनोसै आरो ना बड'लेण्ड गेस्ट हाउसावनो आरो ना जोंनिनो बर'नि ओंखाम अर्डार हैदो आरो ना लोगोफोर ओंखाम अर्डार हैदों दाबो मोनाखै नै 9:30आवसो मोनजागोन नै लोगोफोर आं दायो हाबफिनसै आरो ना ओरैनो रुम नाम्बारा ओंखाम जाबाय नै ओंखाम जाबाय आरो ना बड'लेण्ड गेस्ट हाउसाव आरो ना बड'लेण्ड गेस्ट हाउसाव ओंखाम जानाय जाबाय जाखांसै आरो ना